Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे दि ब्लग यूट्यूब चेनेल आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आंना बैसागुनि भिडिअ होनायानो जोबनो रोंला। ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि गामियाव खुंजानाय बैसागु प्रग्राम आरो ओमफ्राय बैसागि सिख्ला बादायनाय दंमोन इदिनखालि। ओमफ्राय दुखानाव थानाय नालाय नायनो लुगैबाबो मोना ओमफ्राय दखानखौ दसे गारखुमाबोनानै बोरायखौ गारखुमाबोनानै नायफैनानै भिडिअ लाफैबाय आरो आङो। ओमफ्राय उनाव थांबाय माल हरनो हास्लाबासिनो ओमफ्राय फिसा रायजाबाय आरो आङो। ओमफ्राय थानो हाया, नायनो लुगैयो, मोसानो लुगैबाबो मोना जायो दखान होनाय नालाय। ओमफ्राय जायफोर दखान होगिरिफोर बिसोर मिथिगोन आरो दखान होबा माबायदि जायो, ओंखारनो मोना मानो मोनानो आरो। ओमफ्राय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो जोंनि गामियाव बैसागि सिख्ला बादायनायखौ। ओमफ्राय जोंनि गामियाव बे रंजालि बैसागु खुंनायाव एल'ग्राया नायनो फैदोंमोनदां, नाफाथि मोनाव फैदोंमोनदां। आङो नाफाथि बिब'नि इउटुब चेनेलावसो नुबाय आरो एल'ग्रा फैदों होननानै। ओमफ्राय आंबो रियेलाव नायनो लुगैथारदोंमोन, जोंहानि दखानाव हाबफैबा नुगौमोन आङो। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै गोदान नायदोंब्ला प्लिज अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।
बुंग्रोना लाना मोनफ्लांबाथाय खमसो जायो थाब मोननाया हा जायहा बुंग्रोनाया जाबाय बेहा खमखौ मोनसिगोन आरो हा बिखुं नाम्बार लाथिख'7 बिथांखियानो जाहैबाय बिबारि बसुमतारी महनपुर गामिनि बान्थाखौ जाफुं बाग्लारिया जोंनिसिम दान होदोंमोन नाथाय बिथाङा जोंजों बे जौसाङाव गैया बिनिखायनो जोंनि आलासिनि आखाइजोंनो जोङो बे बान्थाखौ गथायनो लाबाय दानिया आं नैथिखौ खोन्थानो ना फार्स्टखौ खोन्थानो बिखुं नाम्बाराथ' सानैनिल'सै एबाराव जानायफ्राथ' नायखांनो हाग्रा गोलैसिनदां एबाराव हा जायना जायो बे नायखांनो हाग्राफोर जानो हागौ खोमा बिथांनि बिखुं नाम्बारानो जाहैबाय 3-30 बिथाङा जाहैबाय ममिता बर' राङापारा गामिनिफ्राय सेथि बान्था बे बान्थाखौ जोंनिसिम दान होदों मुस्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बे बान्थाखौ गावनि अनसुलि बिसि रुंसारि रिमा ब्रह्मनि मुङै बे बान्थाखौ दान होदों बिथांखौ गावनि आखाइजोंनो बान्थाखौ गथायनो थाखाय आं खावलायबाय नैथिखौबो आं बे समाव बुंखानोसै जिहेतु बयबो मिथिखाबाय नैथि बान्थाखौ मोननो हादों उकिला बसुमतारी मौदबि गामिनिफ्राय बिथांनि बिखुं नाम्बारा 95 बे बान्थाखौ जोंनिसिम दान होदों मुस्लिमा आसारानि बसुमतारी बिथाङा बे बान्थाखौ गावनि आंगो फिसाय रुंसारि बाप्तिस बसुमतारीनि मुङै जोंनिसिम दान होदों बिथांखौबो गावनि आखाइजोंनो बान्थाखौ जों गथाय होगोन लोगोसे फोरमान बिलाइखौबो गथायनो थाखाय खावलायबाय दा बिदिब्ला जोंना बान्था राननाय जोब्बाय लोगो लोगो आं बे समाव माइक्र'फनखौ आफादगिरिनिसिम हरनाय जाबाय जोंहा हाबाफारिया जोबथारबायानोसै गिबियावनो देग्लाय बोसोरनि खुंगा 44थि महनपुर आनसलिक रंजालि